आसाम सरकारा गुणोत्सव जे रिजाल्ट होदों डिस्ट्रिक्ट वाइज रेंकिंआव बिटिसिआ बयनिफ्राय लास्टआव थाहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादा अराय मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोना राजनितिकआव बांसिन गोसो होनानै राजनितिकआव बांसिन बारसोमनायाव बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिटिसिनि 40 समस्तियावबो 40 वार्कार्स मिट लागोन लाइमोन बिपिएफ आरो आइजो गांखं आरो बिएसइउनि दिनै जों मुसलपुराव फैदों। आं दिनै बेखौनो बुंनो लुगैदों दिनै जोङो जोंनि थाखाय बिराद लाजिथावथाव बाथ्रा आरो जों बिराद जोंहा आसाम सरकारा गुणोत्सव जे रिजाल्ट होदों डिस्ट्रिक्ट वाइज रेंकिंआव बिटिसिआ बयनिफ्राय लास्टआव थाहैदों। मानो थाखाय लास्टआव थानो गोनां जाखो? मानोना बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारानो नायदोंमोन। बिथांमोनहा दिनै केयार खालामाखै अबे स्कुलाव फोरोंगिरि नांगौ अबे स्कुलाव फोरोंगिरि गैया बिथांमोनहा बेखौ केयार खालामाखै। प्रमद बर'आ अबे स्कुलाव साइन्स टिचार गैया अबे स्कुलाव बिजाब मोनाखै फरायसालिफ्रा बोरै सोलिदों बेखौ खबर लाया। प्रमद बर'आ खबर लायो अबे दैमानिफ्राय बेसे अन्थाइ फाननो हायो अबे दैमानिफ्राय बेसे बाला फाननो हायो अबे गेटआव बेसे 2 नाम्बार बारहोनानै बेसे फैसा फैयो। प्रमद बर'आ सानफ्रामबो बोरै फैसा खामायनो हागोन बोरै 2 नाम्बार फैसा लानो हागोन बेयावल' बेस्थ'। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोना राजनितिकआव बांसिन गोसो होनानै फरायसालिफ्राव सिंगल टिचार बिराद दङ माखासे फरायसालियाव फोरोंगिरि गैया बिजाब गैया क्वालिटि इडुकेसनाव खामानि मावनांगौमोन सोलोंथाइनि सायाव गोसो होआमालासिनो राजनितिकआव बांसिन बारसोमनायाव बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनै प्रमद बर'आ सोलोंथाइयाव 0 जादों होननानै आं सानो। ओंखायनो दिनै सोलोंथाइया जोङो बयनिफ्राय गुणोत्सवआव जों गाहायसिनाव थांनो गोनां जाबाय। बेनि थाखाय फोरोंगिरिया दाय नङा। बेनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा ब्रिलियान्ट बिथांमोनाव टेलेन्ट दङ नाथाय जे बे सरकारा फेलार जादों प्रमद बर'आ बिथाङा बे सरकारा फेलार जादों होननानै आं साननानै लायो। बावैसो साननि सिगां मोनसे बिटिआर ओनसोलाव सान्थि आनजाद दादों दा बेखौ नोंथाङा मा आं बिथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावहरबाय। बिथांमोना मोजां समाजनि थाखाय खामानि मावलांथों बेखौल' मिजिंथिनाय थाबाय। नाथाय आं पार्सनेलि सानो जाय बिथांमोना गोदानै राजखान्थि खुलिदों बिथांमोना मेक्सिमाम दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलनिफ्राय फैनाय गबिन्द ग्रुपनि आरो रन्जन दैमारि सार ग्रुपनि बिथांमोना मेक्सिमाम इउपिपिएल। आरो आं सानो बिटिआर सुक्तिया टटेल फेलार जानायनि थाखाय माखासे सागानगिरिफोरखौ केयार लायाखै। बिथांमोननि थाखाय बे गोदान राजखान्थि दोलोआ बिटिआर सुक्ति फेलार जानायनि थाखाय आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ रागा जोंनानै बे दोलोआ खुलिदों होननानै आं साननानै लायो। बे दोलोआ नै 25आव रिजाइन होनानै बिथाङा अनजालि दैमारि मानाव गेदेर आब' बिथाङा जोंनि बिपिएफआव दंमोन बे सैथो। नाथाय बे पार्टिनि माखासे गोबां दैदेनगिरि बिथांमोना मेक्सिमाम इउपिपिएलआव थांनाय बाराव इलेक्सन गेलेनाय आं बेखौ साफा नोंथांमोनाबो मिन्थिगौ। अनजालि दैमारि आब'आ बिपिएफआव दंमोन नाथाय बिथांनि अनगायै बाखिबां दैदेनगिरि बिथांमोना सब बिटिआर सुक्तिखौ फेलार जादों होननानै आरो प्रमद बर' आरो गबिन्द बिथांमोनखौ रागा जोंनानै बे राजखान्थि दोलोआ खुलिदों होननानै आं साननानै लायो। बे दोलोआ बिपिएफनि माबा खहा खालामनो हागोन? जोंनि दोलोआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साननि सानस्रि आरो सान्थौजों सोलियो आरो जों बे दला बिथांमोना जेबो जोंखौ खहा खालामनो हागोन होननानै जों सानाखै। इभेन प्रमद बर'आनो जोंखौ खहा खालामनो हाया। मानाव गेदेर प्रमद बर'आ हारसिं इलेक्सन गेलेगोन होनलाय बिथांमोना हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनानै लानोनो हाया। ओंखायनो प्रमद बर'आ जुदि गावखौ हेभि वेट लिडारब्ला बे 2025 जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव हारसिं गेलेगोन होनलाय बिथांमोना होननो हाया। मानोना आं सानो जेला आलदा गेलेजोबगोन होमबा इउपिपिएलनाव 20% भट दङ। 20% भटखौ लानानै माब्लाबाबो सरकार दानो हाया। बेबाराव हाग्रामा महिलारि दैदेननायाव माने बिपिएफ सरकारा फैगोन ना रोखा? बे 100% रैखा। मानोना रायजो राजा थांखि लाबाय। दिनै प्रमद बर'खौ सेंग्रा सिख्लाया दुखु मोनो दखानदारफोरा दुखु मोनो नोंसोर ससियेल मिडियानि मानसिफ्रा दुखु मोनो। नोंथांमोननो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनदोंमोन होआखै। दिनै रिपर्टारफ्रा गाज्रि मोनो कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनो आबादारिफ्रा गाज्रि मोनो। ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना थांखि लाबाय 2025 मायथाइयाव इउपिपिएलखौ फेजेननानै प्रमद बर'खौ फेजेननानै जोंनि बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोनायनि थांखिखौ लाबाय। बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा बिटिसिआव राजखान्थियाव बिजाथिखौ सोंगोन नामा? बे आंनि खाफालनि खोथा आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दिनै नङा गाबोन रायजो राजाया अनसायोब्ला आरो इसोरा जुदि खाबु होयोब्ला बिटिसिनि रायजो राजाखौ अराय सम सिबिनो थाखाय आरो बिथांमोननि जानानै खामानि मावनो थाखाय आं राजि। टिकेट मोनोबा गेलेगोन नामा?
इसोरनि खोथा आरो खाफालनि खोथा नाथाय आं गावखौनो ससियेल वार्कार आइ एम दा सार्भेन्ट अफ दा पिपल अफ बिटिसि आं अराय सम मा होनो रायजो राजाखौ सिबिलांगोन आरो जेला खाफाल गेवगोन जेला दायित्व होगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे दायित्वखौ गोसो मा होनो गोसो गोरबोयै आजावनानै बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं सिबिलांगोन।